खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलफेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सानि बरमा हायार सेकेन्डारि स्कुलाव फार्स्ट बेटालियन एनडीआरएफनि बानजायनायाव कमिउनिटि अवेयारनेस प्रग्राम खुंदों। बाक्सा जगमारी गामियाव बाथौ फुजा रुफाथि मायथाइ फालिथायनि थागथियारि खालामदों। फैगौ 8 फेब्रुआरियाव नलबारियाव नलबारि सिंगिं आइडलनि अडिशन। मैया शुक्रबाराव रौतायाव गंसे बास आरो गंसे स्कुटिजों जाब्रबथायाव गोबां जोखोम जादों। नलबारि जिल्लानि राङाफालि गामियाव बाथौ फुजा फालिनो लाहार फाहार। मैया बरपेटायाव BH कलेजनि फरायसाफोरा नोगोरारि सोदांनाय बिलनि हेंथायै गिबि मन्थ्रिनि मुसुखा सावो। बिजनी आन्चलिक एबसुनि सिङाव थानाय मंगलियान दालाइ एबसुनि बानजायनायाव रोंगौसाफोरनि जुथुमा। नेपाल राष्ट्र बेंकआ भारतारि 100 रांनि जौगामान गोनां रांनि नटखौ बेन खालामबाय। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सानि बरमा हायार सेकेन्डारि स्कुलाव फार्स्ट बेटालियन एनडीआरएफनि बानजायनायाव कमिउनिटि अवेयारनेस प्रग्राम खुंदों। थांनाय 25 जानुवारि खालाराव फार्स्ट बेटालियन एनडीआरएफ हानजाया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा हायार सेकेन्डारि स्कुलनि नब्लाङाव मोनसे कमिउनिटि अवेयारनेस प्रग्रामनि जोहै फेमिलियराइजेशन एक्सरसाइज खुंफुङो। नमस्कार, हम फर्स्ट बटालियन एनडीआरएफ की टीम है और फैमिलियराइजेशन एक्सरसाइज के लिए बक्सर डिस्ट्रिक्ट में आ रखे हैं, जिसके तहत हम जो वेरियस हायर सेकेंडरी स्कूल्स और कॉलेज में कम्युनिटी अवेयरनेस प्रोग्राम्स कर रहे हैं। बे फोरोंथायनि जोहै बांग्रिं दैबाना बायदि बायदि मिथिंगायारि जाब्रबथायफोरनिफ्राय रैखा खालामनाय आरोंदा आरो फर्स्ट एइड लिफ्टिं मुभिंनि आरोंदा लोगोसे इम्प्रोवाइज फ्लोटिंग एइड्सनि सोमोन्दै दिन्थिफुंनाय जायो, जिसके तहत बच्चों को भूमिकंपन में, बाढ़ में, इनसे बचाने की टेक्निक्स और फर्स्ट एड्स और लिफ्टिंग मूविंग की जो है टेक्निक्स सिखाते हैं। साथ ही इम्प्रोवाइज फ्लोटिंग एड्स के बारे में बताते हैं, ताकि इमरजेंसी के टाइम में वो यूज़ करके अपने आप को और कम्युनिटी को बचाने में हेल्प कर सकें। बाक्सा जिल्लानि गासै मोनद' सार्कलफोरनि मोनफ्रोमावबो मोनफाहै हायर सेकेन्डारि स्कुल एबा कलेजफोराव बे फोरोंथायखौ होनाय जादों, जाहाथे जाब्रबथायफोरनि इमारजेन्सियाव गावखौ आरो गुबुनखौ रैखा खालामनो हायो। इसके लिए हम लोग अलग अलग स्कूल्स में डेमोन्स्ट्रेशन और ट्रेनिंग दे रहे हैं। ये बक्सा के जो है 6 सर्कल हैं, लगभग हर सर्कल में एक एक जो है हायर सेकेंडरी स्कूल में ट्रेनिंग दिया है। और अपना ये इधर 24 और 25 तारीख को 2-2 स्कूल में दिया है एक दिन में, तो टोटल करके 7 या 8 कॉलेजेस में हम लोगों ने अभी इस 4 दिन में ट्रेनिंग दे दिया है। गुवाहाटी एयारपोर्टनि साखाथियाव थानाय गाहाय मावख'नि कमान्डेन्ट श्री एस.के. शास्त्रीजों बिथोन हरजानाय गासै 60 मावदांसाजों दाजानाय बे टीमनि दैदेनगिरि सुरेन्द्र सिंहआ फोरमायनाय बादिब्ला दासिम बे हानजाया बाक्सा जिल्लानि गासै 8 फरायसालिफोराव फोरोंथाय होनाया मैया जोबथा फरायसालि। बक्सा के जो है 6 सर्कल हैं, लगभग हर सर्कल में एक एक जो है हायर सेकेंडरी स्कूल में ट्रेनिंग दिया है। और अपना ये इधर 24 और 25 तारीख को 2-2 स्कूल में दिया है एक दिन में, तो टोटल करके 7 या 8 कॉलेजेस में हम लोगों ने अभी इस 4 दिन में ट्रेनिंग दे दिया है। हमारा जो है फर्स्ट बटालियन एनडीआरएफ गुवाहाटी ये एयरपोर्ट के पास में हमारा हेडक्वार्टर, बटालियन हेडक्वार्टर है, और श्री एस.के. शास्त्री हमारे कमांडेंट्स हैं, और उन्हीं के दिशा निर्देश अनुसार हम जहाँ से भी रिक्विजिशन आता है वहाँ ये ट्रेनिंग अवेयरनेस प्रोग्राम चलाते हैं। और कोई भी टाइप का डिजास्टर या आपदा होने पर वहाँ तुरंत हमारी टीमें जाके राहत और बचाव कार्य करती हैं। आज के जो डेमोन्स्ट्रेशन में आप लोगों का क्रू का मेंबर, आज के में हम लोग, मेरे साथ में एक जो है एसओ साहब और 8 जवान, टोटल हम लोग 10 लोगों का टीम है। और ये 10 लोगों का टीम अलग अलग स्कूल में विजिट करके सभी बच्चों को और ट्रेनिंग दे रहे हैं। आरो उनावहाय बिथांमोननि हानजाया कामरूप जिल्लायाव एखे रोखोमै ट्रेनिंग हैगोन। उसके अलावा कल यानी परसों आपका डेमोन्स्ट्रेशन कहाँ होगा? ये अभी इस वीक में ये हमारा लास्ट डेमोन्स्ट्रेशन है। उसके बाद मंडे से हमारा जो है कामरूप मेट्रो में स्टार्ट होगा डेमोन्स्ट्रेशन, और वहाँ जो भी डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन जहाँ जहाँ हमको स्कूल अलॉट करेगा वहाँ हम इस एक्टिविटीज़ को दिखाएंगे। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बाक्सा जगमारी गामियाव बाथौ फुजा रुफाथि मायथाइ फालिथायनि थागथियारि। सिंगिनि बेन्दोंआव थानाय सेनां जगमारी गामिनि रुफालि मायथाइ फालिथाया बाथौ फोरबो फालिथायखौ जोङो 28, 29 and 30
30 खालार खालि जोङो लाहार फाहार खालामनाय जादों फालिनो थाखाय गोजा गोमजायै बेहाय समबार खालिनिफ्राय थामहिनबा 20 तारिखनिफ्रायनो जोङो फुंनिफ्रायनो गथ'फोरनि गेलेनाय बादायलायनाय थुनलाइ बादायलायनाय प्रग्रामफोरखौ जों लानाय जादों 1994 इं मायथाइयावनो गायसनजानाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जगमारी गामिनि बाथौ फुजा फालिथाया देग्लाय 25 बोसोराव आगान होनायजों लोब्बा लाखिनानै रुफाथि मायथाइ फालिथायखौ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो थि खालामदों आरो मंगलबार खालि थामहिनबा 29 खालि जोङो धोरोमनि सोमोन्दै सावरायलायनाय आरो बुधबार खालि जोङो गेवलां मेल खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो बुधबार खालि जोङो थरानि खेराइ बेहाय दिन्थिफुंनो थाखाय अलरेडि जोङो खावलायना लाबोनाय जादों फैगौ 28 जानुवारिनिफ्राय खुंजानो गोनां रुफाथि मायथाइ फालिथायखौ गोथार नैथि मंगलबाराव जागायनानै 30 जानुवारि खालाराव जोबहैगोन फालिथायनि गासै थागथियारिया फ्राय 90% जोबबाय होननानै मिथिनो मोननाय जादों बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा जगमारीनिफ्राय सानसुमा बसुमतारी बिथाङा नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां फैगौ 8 फेब्रुवारियाव नलबारियाव नलबारि सिंगिं आइडलनि अडिशन इन्डियान आर्मिनि बानजायनायाव फैगौ 8 फेब्रुवारियाव नलबारि सिंगिं आइडलनि अडिशना नलबारि नोगोरनि नाट्य मन्दिराव जागोन मख'जाथावदि बेनि उननि सान 9 फेब्रुवारियावनो बे बादायलायनायनि ग्रेन्ड फिनालेआ जागोन गोसो गुदुं सुबुंफोरा बे अडिशनाव बाहागो लानो थाखाय बेवहाय नुजानाय जानबुं नम्बराव रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन मुं थिसननायनि जोबथा खालारखौ फैगौ 6 फेब्रुवारिसिम बयनिख्रुइबो बांसिन 150 बिनायसाफोरखौल' थिसननाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां मैया शुक्रबाराव रौतायाव गंसे बास आरो गंसे स्कुटिजों जाब्रबथायाव गोबां जोखोम गथ' थैगोलै गथ' थैसिगोन दाउनो स्कुलनि गथ' रौतानि सिङाव थानाय झारगाव होननाय मोनसे सकआव गंसे स्कुटिजों आरो गंसे बासजों जाब्रबथाय जायो जाब्रबथायाव स्कुटियाव थानाय सासे उन्दै बैसोनि फरायसा आरो सासे लाइमोना गोब्राबै जोखोम जायो होनना खौरां मोननाय जादों ओजोंहाय बासाबो लामानि जिंथिं गोग्लैहैनायाव गारियाव थानाय साद' सुबुङा गाज्रियै जोखोम जायो मोनथिनो मोननाय बादिब्ला जाब्रबथायाव गाज्रियै जोखोम जानाय सुबुंफोरखौ रौता मडेल हस्पिटालाव थिसननाय जायोब्लाबो सानै सुबुंनि हालोदा बांद्राय गोब्राब जानायलाय मंगलदै हस्पिटालाव दैथायहरनाय जायो ब्यूरो रिपर्ट उदालगुरि नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां नलबारि जिल्लानि राङाफालि गामियाव बाथौ फुजा फालिनो लाहार फाहार नलबारि जिल्लानि सिङाव थानाय राङाफालि गामियाव फैगौ 29, 30 आरो 31 जानुवारि खालाराव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय धमधमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 21थि बोसोरसालिया जुथुमा आरो राङाफालि बाथौ फोरबो आफादनि खुंगा 46थि नैथि मंगलबार सान फालिथायनि खामानिया फ्राय 80% जोबबाय खुंजानो गोनां बे गाबगोनां फालिथायनि सोमोन्दै फालिथाय आफादनि बोसोनगिरि मानगोनां मुस्रि गहिन बर' बिथाङा एरैबादि बुङो दिनै गोथार शुक्रबार सानाव गासै रायजो राजाया ज' जाना खामानि मावदो खामानि मावनाया बेनो जाबाय धमधमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 20थि बोसोरारि जथुम लोगोसे राङाफालि बाथौ फोरबो आफादनि 46थि नैथि मंगलबार सान फालिथाय बेखौ रायजोफोरा गासैबो ज' जानानै जोंनि बे बाथौ थानसालियावनो दा खामानि मावनायाव आगान सुरदो खुंजानो गोनां बे मेहेरगोनां हाबाफारियाव माबायदि जागोन बेनि सोमोन्दै मुस्रि बलेन बर' बिथाङा बेबायदिहाय बुंथियो जोंनि हाबाफारिया 29 जानुवारि 14 मागो खालिनिफ्राय सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों बे हाबाफारियाव गुबै आलासि महरै जों बड'सा NDFB आरो लोगोसे हारिमु आयदायाव सनि TV चेनेलनि फरायना निकिता बर' फैगोन लोगोसे राजु जारा रबिन सिं दैमारि आरो भावथिनायाबो लोगोसे बै जोंनि हारिमु आयदायाव हेफाजाब लाफैगोन बेखौ जों दा रायजोनि गेजेराव फोसावनाय जाबाय
ब्यूरो रिपोर्ट बड'लेण्ड खौरां। मैया बरपेटायाव BH कलेजनि फरायसाफोरा नोगोरारि सोदांनाय बिलनि हेंथायै गिबि मन्थ्रिनि मुसुखा सावदों। मैया शुक्रबार 25 जानुवारि खालाराव बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय BH फरायसालिमानि फरायसा आरो फरायसुलिफोरा फरायसालिमाजों नांजाबना थानाय राजा लामायाव सांग्रांथि हानजा सुरो। गुबुन हादोरनिफ्राय फैना आसामाव रायजो जाफैनाय बांलादेशिफोरखौ आसामनिफ्राय होखारहरफिननायनि दाबिजों फरायसाफोरा गोख्रों होसिख्रावनायजों बरपेटा ओनसोलखौ गोमखांहोयो। फरायसाफोरनि बे सांग्रांथि हानजा सुरनाया आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांनि सावगारि सावनानै "ए जुइ जुलिसे" बायदि सोरखार हेंथा स्ल'गानफोरजों आसाम सोरखारनिसिम सांग्रांथि फोस्रावहरो। फरायसाफोरनि बे सांग्रांथि फोस्रावहरनाय हानजा सुरनाया खमैबो 500सो फरायसाफोरा बाहागो लादोंमोन होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों बाक्सानिफ्राय देरहाग्रा बसुमतारी बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बिजनी आन्चलिक एबसुनि सिङाव थानाय मंगलियान दालाय एबसुनि बानजायनायाव रोंगौसाफोरनि जथुमा। आथिखालनि थासारि मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव सावरायनाय बे मेलनि बेखेवगिरि महरै बाहागो लाफैदोंमोन खनीन्द्र बसुमतारी, आफादगिरि चिरां जिल्ला एबसु आरो गाहाय आलासि महरै बिर एबसुनि नेहाथारि फनिन बर' बिथांमोना। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिजनीनिफ्राय अनसाय नार्जारी बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। नेपालनि नेपाल राष्ट्र बेंक NRBआ भारतारि 100 रांनि जौगामान गोनां रांनि नटखौ बेन खालामबाय। थांनाय रबिबाराव नेपाल राष्ट्र बेंकआ भारतारि 100 रांनि सानि रां नटफोरखौ बेन खालामनानै मोनसे फोसावथाय फोसावो। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।